मोनसे गिदिर खौरां लाख लाख रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आन्ना सुरक्षा सप्ताया दिनैनिफ्राय जागायबाय 1 जुननिफ्राय 10 जुनसिम सोलिगोन बे आन्ना सुरक्षा सप्ताया नोंथाङा थाबैनो नोंथांनि रेशनखौ बुथुमना ला नङाब्ला जेब्ला सम जोबगोन अब्ला नोंथाङा नोंथांनि रेशनखौ मोननाय नङा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफ्रा दानफ्रोमबो 1 आरो 10 अक्ट'नि गेजेराव रेशन बुथुमनांगौ अन्नदाता आन्ना यजनानि सिङाव साफ्रोम मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरं मोनगोन मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफ्रा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनगोन मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै EPOS मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगौ मुलाम्फा मोनग्राफोरनो आन्ना सेवा सप्तानि सोमोन्दै जानबुंजों फोरमायनांगोन साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरनो आन्ना सेवा सप्तानि सोमोन्दै डिलारआ जानबुंजों फोरमायनांगोन आन्ना सेवा सप्तानि सानफ्रोमबो दानाव गलाखौ सासे खुला दोननांगौ जुदि रेशन मोननाय समाव नोंथांखौ खम माइरं होदों नामा जुदि नोंथाङा रेशन गलादारखौ गाज्रि आखु खालामनाय नुयो अब्ला 1800-345-3611 जानबुं नम्बराव कल खालामना नोंथाङा अजद होनो हागोन लोगोसे 1967 अनजिमानि गेजेरजों मुलाम्फागिरिया अजद होनो हागोन नोंथांनि मोनसे अजदनि थाखायनो सासे गाज्रि आखु दिन्थिनाय रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांनो हागौ गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेगिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बीएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बीएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजी फार्स्ट एड पेशेंट केयार एन्ड एसिस्टेंट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बीएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन